गाइस खबरफ्रा माब्रै मोजां ना स गाइस गोबां मोजां खौरां दाख्लैबावै 8 बोसोरनि गथ'खौ गारनानै धेमाजि जिल्लानिफ्राय पस्ट अफिस सखं आरो साब डिभिजनेल जनाय बेनिफ्राय सासे 8 बोसोरनि गथ'खौ गारनानै सासे हिन्जाव खारदोंमोन बिनि गेजेराव बिनि हौवाया आंनो कल खालामनानै रायलायहरदोंमोन आरो गाबदोंमोन नङा होमबा बे हिन्जावखौ मोनफिनबाय लोगोफोर बे हिन्जावा दा गावनि न'आव दङ माने हिन्जाव लागोनि न'आव दङ स बिनि हौवाया दायो केरालानिफ्राय दा आसामाव थांगासिनो दङ नङा होमबा सहैबाय आं दिनै सहैबाय बायदि मोनदों दाख्लै देवबारावनो गाखोदोंमोन बेनि हौवाया स दिनै मंगलबार नङा होमबा स दिनै सहैबाय बायदि मोनदां स बिनि गेजेराव लोगोफोर आं गोबां गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो माखासे गोबां मदद खालामदोंबो जानांगौ आरो बिनि गेजेराव बिसोरनि न'खरनि मानसिफ्राबो नागिरनानै मोनबाय स बिनि गेजेराव आं बिराद गोजोननाय मोनबाय स दायो बिनि हौवाया थांनानै बिनि हिन्जावखौ लायगोन आरो बिनि गेजेराव मिटिं खुंनायाथ' जाखासिगोन नङा होमबा एसे एनै दा गाव खारबाय आरो बिनि हौवानि फैसा रां रुफा बिराद थांहोसिगोन आरो बिनि गेजेराव दा जुदि बे जानाय नङाबा बिनि हौवाया दा खामानि मावनानै फैसा खामायगासिनो दंमोन नङा होमबा स बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो लोगोफोर कि गावनि हिन्जावखौ अननो सोलों आरो गावनि हौवाखौ अननो सोलों स दायो जुदि बेबायदि जानाय नङा होमबा बिनि हौवाया दा थाखा खामायबाय थासिगोन नङा होमबा स बयनावबो प्रब्लेम थायो सोरनावबा रां रुफा थायोब्ला अनलायनाय प्रब्लेम सोरनावबा रां रुफा गैयाब्ला अनलायनायाथ' दं बाट रां रुफानि प्रब्लेम नङा होमबा स बिनिखायनो मोनसे नङा मोनसे प्रब्लेम बे प्रब्लेमखौ गावसो सल्भ खालामनो सोलोंनांगौ नङा होमबा स लोगोफोर नोंथांमोना बे खौरांखौ खोनानानै गोजोनबाय जानांगौ आरो बे बाथ्राखौ खोनानानै गोजोनबाय जानांगौ स नोंथांमोना दाख्लै 8 बोसोरनि जाय हिन्जाव थांदोंमोन बा गारनानै थांदोंमोन बे हिन्जावखौ मोनफिनबाय स नोंथांमोना गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय आरो नोंथांमोना टेनसन लानो नांला स बेखौनो बुंनानै आङो दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स माच गाइस